आबादारि गुवार अख्रां बिखानि थालायाव फैलाव दुब्लि थिलियाव आं नायना गोमोदों। गोसोआव जाखांदों फंसे बाथ्रा, गोसो इसिङाव रायदावदों दोंसे खन्थाइ। बेसेदि गोमोथाव नोंसोर आबादारि, सोरांस्लाब मोनै गामि गेजेरजों हैहा सोदोबजों हाल होलांनाय। खोमसिरोम समावनो फैलाव दुब्लियाव हाब्रु बेलाव बायदिजों जुजिहैनाय। दिनै गोमोहाबदों आं आबादारि नोंखौ, दिनै गोमोहाबदों आं आबादारि नोंखौ। मेंनाय बानाय बावगोमानानै नोंसोर आबादारि, मेगनाव मोदैजों मेंरोम देहाजों आदैफा हान्थुफा दुब्लि बारियाव मोसौ हालिजों नांगोल हमनाय। थिं थिं सान्दुङाव दुब्लि बारियाव बेसेदि जुजियो सान्दुं अखा दुखु दाहा। गोसो इसिङाव दिनै दोंसे खन्थाइ आबादारि नोंनि, गोसो इसिङाव दिनै दोंसे खन्थाइ आबादारि नोंनि। देहा सोलेराव हाब्रु लानानै, गोसोआव दुखु दाहा सहायनानै, मेंनाय बानाय बावगारनानै, सान्दुं अखा बेदलावखौ गियाल'ना हैहा नोंनि आबाद मावनाया आबादारि। आंनि गोसोआव दिनै गोथां गाब गादों। दुखु दाहा मेंनाय बानाय सहायनानै, मेंरोम देहाजों मेगनाव मोदैजों समाय होयो दुब्लि थिलिखौ आबादारि नोंसोर। सोमखोर सोमखोर माइ आबादजों मावनाय दांनाय समाव दुखु दाहा आय', बुथुमनाय समाव मिनि खुसि। गुमुर बेयो आबादारि नोंनि मावनाय खामानिफोरनि